जोलावनो मुगानि बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना चेनेलाव मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। फैदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदोनि। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो गिटारजों दोंसे बर' मेथाइ रोजाबनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना खोनासंलांगोन आरो आङो गुबुनफोरबायदि क्लासिकेल लानो हानाय सुबुंबो नङा। एसेनोसै। समनि जोलावनो मुगानि खुसिगा प्रमद बर' गिनांगौ गैया जांख्रि खांनायनि गुवार फोथारा जोलावनो मुगानि गोदान बोसोराव रंजा बयबो गोदान बोसोराव मोसा बयबो दुखु दाहा बावगारना गोदान बोसोराव रंजा बयबो गोदान बोसोराव मोसा बयबो दुखु दाहा बावगारना हांमा हांसा नेवसिना सोरगिदिं हाजो हाला दंफां लाइफां सोमखोर महर लाबाय रजि नोंनि महराबो समायसारबाय रजि नोंनि महराबो समायसारबाय बेसाना मानो ओंखारो बेहरा मानो जायो बेखाया मानो हायो बे मेगना मानो मोदै गयो आंनि गोसोआ मानोदि नोंखौनो सानो सना नोंखौल' सानो आंनि गोसोआ मानोदि नोंखौनो सानो बेसाना मानो ओंखारो बेहरा मानो जायो बेखाया मानो हायो बे मेगना मानो मोदै गयो गायानि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो गायानि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया मेगनजों नुबायना लोगोफोर आरो खोमाजों खोनाबाय बे फंबायनि गाराङा बेसेबां गोदै। बेनिखायनो आं बे फंबायखौ जुनियर बिग्राय थामहिनबा उन्दै बिग्राय बुंदों। बिथांनि मेथाइ रोजाबनाय भइस रावा जोबोद गोदै आरो रैसुमै। बिथाङा क'क्राझार जिल्लानि मुङा जाहैबाय आकाश ब्रह्म। गोरिब न'खराव जोनोम मोननाय। रांखान्थिनि आंखालाव बिथाङा क्लासिकेल थामहिनबा मेथाइ खननायनि जि सोलोंथाइ लानांगौ बेखौ लानो हायाखै होनदों। नुबायना गोरिबफोरा बेसेबां टेलेन्ट दङ। थाखा फैसानि थाखाय जों माखासे खामानिखौ मावनो हाया, नाथाय मोनफा मोनफा टेलेन्ट दङ। बै टेलेन्टखौ जोङो
एक्सप्लर खालामनो थानजायो। बेनिखायनो बे फंबायखौ नोंथांमोना सापर्ट खालाम। बे फंबायनि इउटुब चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव होगोन। थांनानै नोंथांमोना अननानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक पेजखौबो आं डिसक्रिपसनाव होगोन। आरो क'क्राझार जिल्लानि धोनि सुबुंफोर जायफोर थाखा फैसानि आंखाल गैया बिथांमोना अननानै बै फंबायखौ एसे सापर्ट होयोबा जोबोद मोजां जागौमोन। बिथांनाव बे फंबाय आकाश ब्रह्मनाव जोबोद मोजां मेथाइ रोजाबनायनि गुन दङ। बिथाङा क्लासिकेल लानो हायोबा जानो हागौ जोबोद गिदिर मेथाइगिरि जाहैनो हागोन। बिथांबायदि टेलेन्ट गोनां गोबां सुबुंफोर दं, नाथाय रांखान्थिनि आंखालाव गोरिबनि थाखाय जों दावगाबोनो हायाखै। बेनिखायनो जायफोर माहाजोन सुबुंफोर बिथांमोना बिथांखौ हेफाजाब होयोबा मोजां। जोंनि गेजेराव बिदिनो गोरों सुबुं उजिगोन आरो सुबुं सम्पद बर' हारिया गोबां जौगागोन होननानै आसा खालामनो हायो। बेखिनियानो लोगोफोर अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम आरो जेसेबां हायो फंबायनि चेनेलखौबो थांनानै नायहैबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।